दिनै 5 सेप्तेम्बर हादोरनाङै सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 60थि फोरोंगिरि सान फालिदों। थारैनो फोरोंगिरिफोरखौ गंसे जोंबाय थानाय मम बाथिजों रुजुयो। मानोना थसे मम बाथिया जोंनानै सोरांहोयो आरो गाव जोबनानै थाङो। बेबायदिनो सासे फोरोंगिरिया अरायबो फरायसाफोरनो गावनि रोंगौथिजों फोरोंथाय होनाय खामानिखौ मावनानैनो गासै जिउनि समा जोबनानै थाङो। दिनैनि बे फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै बर'नि माहारियारि गौथुम फारियै बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायथि बावहरदों। दिनै 5 सेप्तेम्बर हादोरनाङै सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 60थि फोरोंगिरि सान फालिदों। थारैनो फोरोंगिरिफोरखौ गंसे जोंबाय थानाय मम बाथिजों रुजुयो। मानोना थसे मम बाथिया जोंनानै सोरांहोयो आरो गाव जोबनानै थाङो। बेबायदिनो सासे फोरोंगिरिया अरायबो फरायसाफोरनो गावनि रोंगौथिजों फोरोंथाय होनाय खामानिखौ मावनानैनो गासै जिउनि समा जोबनानै थाङो। दिनैनि बे फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै बर'नि माहारियारि गौथुम फारियै बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायथि बावहरदों।